लागाव खावथं बाजारनि खोलाहा लामायाव नांजाबलायबायसो नै दामफारजों मा गारिथाय बे मोनसेया लहा रडसो लाबोदों खोमा वाव बोखायो माथो हनै मारै नांजाबलायखोलै बोरैथो नांजाबलायखो लागाव Roko. Jauh, diri jauh. Wow. Lamanya gesepna. Naंजाबलायखायो आरोखि फुरा ब्लक जालायखायो नै फाग्लालै गारिया आनंद এটা কি বুস্তু রড সিমেন্ট আচ্ছা দে हाबाय आरो दायो लामाया गोजौ गाहायल'खा उदै बिगुर साजोबखायो आरोना जाम्पिं जानायानो खैला मैलानि साखा ओरैहाय आमथिखा आनन्द बेबायदि थांनाय लामाया दा जेब्ला आसाम मालानि लामाया कमप्लिट जागोन अब्लासो टेनसन गैला आरोना बे लामाया दाथ' आरो ओरैबायदि गोजौ गाहायखा नै गामिजों थांबाल' मोजां आरो ओरै माबाजों फैबाथ' वा गारियानो गाबजोबखायो आरो खाल्थां खुल्थां आसाम मालानि लामायाथ' नै ओरैसो थांदों नै बेयो नै दुब्लि गेजेरजों थांफादों ओरै दा बिदि आरोखि ओमफ्राय लामाया बानायगासिनो नै दासो नै फाजा जानोहाय बेखौसो लांनांगौ आरोना सेरफा मैखुन ओरैबायदि मोजांखा नै बेयावबो बरियाल' आरोना नै बेखौहाय जानांगौ मैथा एसे होनानै सेरफा मैखुन आरो बियो खैला मैला दखानावहाय ओमफ्राय नै ओरैहाय मोनो आरो दखानाव फानलाबायगासिनो मानसिफ्रा ओरैबायदि हाब ओरै मा फानदों नांदों दा आच्छा दे फानबाय था रोजाबगासिनो दं जोंना आदा खाथिनारा नै बरिया बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो अखा हाबाय आरोना माइफ्रा बिराद गाज्रि जाबायमोन अखा हायैनि थाखाय ओमफ्राय नैबे दंगआवहाय ना गावब्ला ओरैबायदि मोनो आरोना नै बेखिंजायबो मोनो आरो नोगोर ना दङ बामि थुरि आरो ओमफ्राय नै बै माइ दुब्लि बेफोरो ओरैबायदि गोजा जालाबायबायमोन आरो अखा गैयैनि थाखाय दायो अखा हानानै मोजां जाबाय आरो एसेब्लाबो दिनैसो एसे हादों अखाया एसेलि हाबावगोन बायदि मोनदों गोजौआवथ' नै जोमै दङना
दा बिदि आरोखि ओमफ्राय दा मोनायावहाय बेवहाय ना गावफैनांसिगोन बायदि मोनदों आङो जुदि मोजां गावोब्ला 3 घन्टा 2 घन्टा गावोब्ला आरामसे मोनखायो आरोना सेरनै सेरथामाखौहाय दा बिदि आरोखि नैबेयावहाय खांख्राइ जामिनबो मोनो ओइ ना थब्लगासिनो दङ नै ओइजोंहाय मोनानायखाय मोजां नुवाखै आरो दा बिदि आरोखि